दिनैहाय आंनाव मा दोननाया एसे लेट जादों आरो माने आङो एसे गामियाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय मोनादो आरो एसे माने सिगांनि समफोराव बिनिख्रुइबो माने सिगांसिनाव होयोमोन आरो माने एसे बेला थानायाव ओमफ्राय दिनैनिया एसे साना एसे हाबदों आरो थेवबाबो एसे स्रांमोन आरो अभारद्राय खोमसि जायाखैमोन आरो नुयोमोन। हाय लोगोफोर, बेलाय आंना अमानि आदारा बाथिङा आं लाखांजोब्बायमोन फार्स्टआव लाखांजोबखांनानैसो उनावहाय फट गोसोआव होदो जेनेबा अमानि आदार होनायखौनो लानि र' एसे ओमफ्राय दोननानै लाबाय। फाइनालि लोगोफोर नैलाय आंना सुथुआ नै आंनि हाबानि रायजोफोर सुथु नै नोंखौ नायदो नै रायजोफोरा सुथु हायन हाय हेलौ होनदो दे रायजोफोर। आरो नै बेजोंहाय मासे दंबावो नै खोमसि जाबायना ओरैहाय मासे दङ ओइ नै इ सासे ओमफ्राय ओइ मासे नै सुथुनि बिमा ओइनो सुथुनि बिमा फुरलिनि नामा फुरलि। Oh God, please keep sight. होनदोंना आङो आसां जाना ना नोंखौ जादों नों इखौ जा होबाय दा जोंना सुथु जानै जा सुथु जा लोदो जानांगौ ना हेहे देरबायानो जाना अमा खासिया। ओमफ्राय नैबेजोंहाय मासे दंबावो स' लोगोफोर इनिया बाल्थिङानो गैया र' आं लायना फैनि। बे जाहैबाय फुरलिनि स' लोगोफोर नै जानि फुरलिया जानि फुरलि गुफुरखायनो फुरलि नाम दोनदो मोदोम गाज्रि बेसाराया बिदिनो खथ' देबथार फुरलिनि नामा फुरलि लाजिफार फुरलि सुथुनि बिमा। हाय लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन अमा आदार होनायानोमोन। स' लोगोफोर जिगाबाव जानो नागिरदोंमोन आं जिगाबाव जाबाथाय खोमसिसि नुयो। दा मोनाबाय आरो बेलासिनि अमा आदार होदों आङो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियामोन। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्लाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक बाटनखौ थुनानै होदों। बेनिफ्राय नायदो शेयार खालामलायनाङा दे लोगोफोर बारा हिट जायाखै नायो ओमफ्राय कमेन्टखौ नोंसोरनि गोसो आरो इयो खिन्थु लाइकखौ होदे ओमफ्राय साबस्क्राइबखौबो होदे लोगोफोर। टाटा बाय बाय।